UPPL नि जी प्राइमारी जोंहा कमिटि दङ प्राय 445 प्राइमारी दङ बेखौ मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनसे वर्कशप आरो ट्रेनिंग प्रोग्राम लादों दिनै भैरबकुन्दआव उदालगुरि जिल्लानि जिखिनि प्राइमारिफोर दङ बिथांमोनखौ लानानै मिटिं लादों आरो बेवहायनो आं बाहागो लानो फैदों UPPL दोलो हिसाबै जोंहा दायो 445 प्राइमारियाव खामानि सोलिगासिनो दङ आरो 3200 बुथाव जोंहा खामानि सोलिगासिनो दङ आरो फैगौ बिसायख'थिखौ लानानै UPPL दोलो हिसाबै जोंनि खामानि मावनाया अलमोस्ट फिनिशिंआव फैबाय अर्गेनाइजेसनेल लेभेलाव दा पाब्लिक इन्टारेक्शनफ्रा जोंहा सोलिगोन गुबुन गुबुन प्रग्रामफ्रा सोलिगोन आरो थांनाय 4-5 बोसोराव जोंनि जि हान्जा बिनि जोंनि जि वार्कारफोर जोंनि बिबानगिरिफोर बिसोरो टप टु बटम जोबोद मोजाङै टेक्निकेलि खोथाफोरखौ बुजिदों राजखान्थिखौ जोबोद मोजाङै बुजिदों आरो बिथांमोना जोबोद मोजाङै खामानिफोरखौ मावनो हादों दा नंखायनो UPPL हान्जानि जि UPPL मडेल अफ पलिटिक्स जेरावनोखि गोजोन गायसननांगो बयनिबो रैखाथि होनांगो गुबुन हारि माहारिजों मोजां सोमोन्दो दानांगो जौगानाया प्रपारलि जानांगो आरो जोंनि हारिनि गोबां थालांनाय इस्युसफोर जेरै सोरनिबा मुसुखा बानायनाय सोरनिबा मुङाव माबा मोनसे गिदिर खामानि मावनाय दाख्लै बावैसो बड'फानि मुसुखा दिल्लीयाव गायसननाय बेबायदि गोबां खामानिफोरखौ जेफोरखौ जों हाथावो जायखौ जोंनि माहारि आफादफ्रा हास्थायदों जायखौ जोंनि हारिया हास्थायदों बेफोरखौ जोङो सरकाराव फैनायनि उनाव माखासेखौ मावनानै अलरेडि फिनिशिंआव लाबोबाय दा नंखायनो फैबाय थानाय बिसायख'थिया UPPL दोलोनि थाखाय बारा गोब्राब नङा आरो जोङो रायजोजों दङ रायजोजों थानानै खामानि मावदों नंगौ बहाबा डेभेलपमेन्टनि खामानिफ्रा जायाखै एफा एनै बेखौ लानानै BPFआ बुंदों नाथाय जेराव जायाखै बेयावबो जोङो गोबां खामानिफोरखौ मावबाय दा बबेबा मोनसे दालां जायाखैमोन आगोलाव बिथांमोना 17 बोसोराव मावनो हायाखै किन्तु जों बेखौ मावबाय दा बेनि गेजेरावनो बबेबा मोनसे दालाङा जायाखै बे जोंनि दिनावल' जायाखै नङा बिथांमोननि दिनावबो जायाखै बै दालांफोरखौ फट' खेबनानै बिथांमोना होयो आरो बायदिसिना खोथाफोरखौ बुङो बेफोरखौ जोङो स्पष्ट मिथिजोबखागो मानोना सारा BTC आव बहा जेंना दङ गैया बहा मा जादों बेखौ जोङो स्पष्ट मिथिगौ